Hai, hello, खुलुमबाय, namaste, namaskar, sat sri akal, adab. Diनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मा होनो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ लानानै फैदों GD production नाव GD गेमस्रि नालाय G खोनाखाबाय आवाजखौ सोरनि होननानै नै हेलौ दा जोङो बेवहाय एक्टिं खालामनो लादों बे प्रडाक्शनावहाय मिउजिक भिडिअना मा नाम जागोन आब' टाइटलखौ मिथिगौ आं बागदावखांनाय उनाव मिथिगोन नोंथांमोना आं पस्ट होनानै होखागोन ओमफ्राय GD प्रडाक्शनावथ' एबारसो फार्स्ट टाइम बे आगैमोनजों खामानि मावगोन ना ओरैनोथ' जों बिराद लोगो मोनखाबाय थाखायो सिगांनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो दायो बेवहाय जोंहा कस्ट हिसाबै दङ जोंहा आब'आनो ओमफ्राय बेजों लोगोसे दङ मेन लिडआव दङ लिंसार ओमफ्राय जों सापर्टिंआव आं दङ आरो नानि दैमु दङ ओमफ्रायो दंबावो माखासे बेकग्राउन्ड डान्सारफोर दङ नोंसोर लासै नुलांबाय थासिगोन आरो स' गाइस उनावहाय नोंथांमोना लोगो मोनसिगोन दा जोंजों लोगोसे फैफादो नायबाय थानो गोदानखौ समाय देरबायनो 5, 6, 7, 2 देग्लाय बोसोरखौ खालाम देरबावबाय नों देग्लाय बोसोरखौ खालाम देरबावबाय नों Hai, hello guys. Diनै नै जोङो ओंखाम जानो नागिरबाय शुटिंआ जोबनानै दसे जिरायथ'बाय ओंखामा दाबो सौफैथ'वाखै बिथाङा मा होनो जोंना डाइरेक्टरा ओंखाम नेदों माने मोनजायाबाथाय खामानिया खर'आनो आरो बेनि सायाव जनि सिन्स आंखौ सेक्सिसिन नुयोना साइजसिन नुयोना रायजोफोर बिबारा बारबाय मोदोमनाय बिरबायबाय बारफा बारफा खानानै गेलेनो गोसो जाबाय आइ नदि दालांनि नेमखि फाग्लाफोरनि ini be karena binai सोरनि मिनिनाय दैमुनि दे नै रिला ओमफ्राय behind the scene दावा behind the scene केमेरामेनफ्रा YouTuber party दिनै YouTuber सोर आंहाथ' दायनो हगारहरखानोसै नुदों आं माबायदि सेलायलायो इउटुब बानायनो मानसिफ्रा नुदों आंहाथ' केमेरा लानानै फैबावदोंसो ini minum kemana? Mana mulai? Kamera nggak bisa ya? Itu lucu, alhamdulillah, alhamdulillah ya. Apa itu sebarin? Oh nih, bapak. 뭐야 평지야 나가는 거야 나 이상 나 이건 진짜 나이프인가 했으니 진짜 핫스파 뭐야 아니 뭐 말고 부카이바워 핫스파 자다 핫니 비싸라 비어 핫시 Hai guys, hello, apa kabar nih? Apa kabar sana? Apa udah bersih? Siapa yang mau udah bersih lah? Silver beli. Enggak wajib silver beli satu kermendung. Ayo, silver. Enggak menggunakannya. Silver play betul tak? Ni amat diamond mengkamai, oi. Wall. Ang ada sepletan yam. Pletan yam bau sudah. Pletan yam. Bina apa mapu ikut diamond. Bina gold sudah mana? Gold. Ada apa nanda kang bina? Nuna lagi mapu ikut nuna. Apa ini bina? Ang na sumis sorry performance faidan.
Aku yang mulai kurni kuih naik kuih. Mabapwr teh. Thằng hai khe đâu rồi? Thằng teh ayang beberko. Kurun tanpa tradisional kan tak kena. Size nudung. Apa dah? Duduk. Naik kalau begitu. Wah, kapan? Doi. Pasai. Skor. Oh. Skor. Umrah, skor umrah. Jinjau.